दै बाज्रुम आं रौ रौ ज्रोम ज्रोम सोदोब आंनि जेब्ला बाज्रुमो गोजौ हाजोनिफ्राय बोहैलाङो आं स्राय स्राय निजोम खुलि नागिरै नागिरै लैथो बिखायाव निजोमै जिरायनो नाथाय रायदाव फैयो होबथा फैयो बुरखाय फैयो बायदि हारिनि हारिसाफोरा आंखौ नङा नाथाय आं रावजोंबो होबथाजाग्रा गोदै रावजों बुरखायना दोनजाग्रा आं नङा बायदि हारिसानि गोहोजों नारसिनजाग्रा आं नङा दै बाज्रुम आं गिया आं रावखौबो गिथावब्लाबो बबे हारिनि गोहो बि हगार लामा आंनो हगार दिनै हाया गाबोन हागोन उनफिननानै थाग्रा आं नङा फोथायनाय दं आंहा नाजायाब्ला जेबो मोननो हाया लुबैनाय जिनिस मोनगोन नाजायोब्लासो गोसो होना माव जाफुंसारगोन जिउनि थांखि गोसो होना नाजा मावनो हागोन गासैखौबो अब्ला मानि गोहो नोंहा गिया आं रावखौबो हगार लामा आंनो हगार दै बाज्रुम आं मावथि गोसोनि